जोंनिया बेथिया रायदारि जाबाय रायदारि बेखौ रायदार मा रायदारिसो बियो हिनजावखाना बियो बेखौ एसेबो मोजां मोनदोंबा नांलायालाय लासिं मानो बिदि खालामलै ओमफ्राय नामा बिसोरनिया टिना मिना ओमफ्राय मिना टिना जेनेबा गेस खालामलाय सोर मिना सोर टिना नङा होमबा इतना देरि कायको हाय बा डिएन ब्लग बोरै खामानि तामाम गोथौलै Hi guys, good morning. Tolokफोर बे सांथो न'आव थाबाय थानो नङा होमबा तलokफोर बिदिनो सानबाय जों एसे बेरायना फैनोसै नामा होनना लोगोफोर तलokफोर दिनै जों एसे बेरायनो थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय लोगोफोर जोंनि डेस्टिनेसन जाबाय ग्रीनलेण्ड आरोना स' ग्रीनलेण्ड नोंथांमोना सिगाङावनो बहुत फेमास जाखानाय बे जायगाया माने ओमफ्राय आरो दासान्दि आरो बहुत मोजां जाफिनबाय होनना खोनादों आरोना स' बेनिखाय एसे नायना फैनोसै नङा होमबा ओमफ्राय दिनै फैगासिनो DN ब्लग माने बिथांदा दिनै जमा ब्लग बानायदों आरोना स' बियो फैगोन आंबो थांगोन माने जमा लोगो हमदायो तलokफोर दायो जों ओंखारलांसै नङा होमबा लोगोफोर दायो आं थांनानै रेडि ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअ नायलांबाय थाबाय आरोना बहुत इन्टारेस्टिं जानो थांगासिनो तलokफोर नै दायो जों सफैबाय माने बाङालिपारा सकआव ओमफ्राय नै दायो जोङो DN ब्लगखौ नेनोसै आरोना 같은 지나व जनानै बालांनाय समखौ इतना देरि कायको हाय बा DN ब्लग नुखादोंमोन बोरै नोंनो नाजादोंमोन मा होनदो नोंगोना नाजादों आं लोगोफोर नै लोगो हमबाय जोंनिया बे टाखो बिराद गोबाव नेबाय दे होमबालाय थांगासै दायो होमबालाय थौ तलokफोर दायो जों नै होलांसै सिदा ग्रासलेण्डसिम आरोना ओमफ्राय दायो थांना लोगो हमसै गासैबो गासैखौबो देखायसै गासैखौबो इन्ट्रडिउस होनोसै थ' नायलांबाय थाबानो जाबाय ओरैबायदि मजाना भिडिअ नोंथांमोना नायना ओरैबायदि हेपि मोनगोन ना तलokफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना But tell you hold my little fingers Grab me until I can't stand you Look at my pretty cheeks Step out and new skills Till I turn 60 तलokफोर नायलाय ओरैबायदि हामा जोंनिया लोगोफोरा जों गारलांजोब्बाय Oh my god लोगोफोर दायो सफैबाय yes water crossing Oh my god come on let's go tamam goodole finally Oh my god happily live the world लोगोफोर नै दायो जोङो फाइनालि सफैबाय माने बेसेबां लोगो हमगोन साननानै जोंनिया बे टाखो दिनैसो लोगो मोनबाय होनदो मारै नांदांगो एकदमबारे मा बुंदो आरो ओमफ्राय जागायबाय लोगोफोर ओरैबायदि बराय नालाय नै ओरैबायदि सुपार दुपार होनदो ओमफ्राय नै जोंनिया खाजाया याव मिरिन्दा नामा इयो चिप्स केक गाइस जागाया मारै देमफे बार दारना इनिफ्राय जोङो मार गोबावजो दा लोगो हमबाय मा होनो आङो भिडिअ इउटिउब चेनेल खामिनि सिगां रनि भिडिअखौ नायबाय थायोमोन आं इनिफ्रायसो आङो इउटिउबाव फैनानै लिंक जालांबाय माने खोलो बार ओरैबायदि मोजां लोगोफोर बोथोरा मा बुंनो आरोना जागायाबो ओरैबायदि मोजां आयौ जोंनिया ब्र'आबो ओरैबायदि मोजां मा बुंनो दा आंनिया बुंनो गोबाबानो गैला ब्र'आबो मोजां जानो लाखाबाय एकदमबारे फुरा हिटफोर जागोन नायनो वाव ग्रीनलेण्ड ना ग्रासलेण्ड बियो जायखिजायाबो गांसोबारि आरोना बियो बहुद बरिया लोगोफोर दाखो देखायगासिनो ओमफ्राय जों फायफादों खानाय लोगोफोर खानाय गोलाव देखायगासिनो लानालै लागासिनो मेथाइया दायो खानाय गोलाव देखायनाय गिदिर जोंनिया नै खानाय गोलावफोरा मोखां खिथिया दे जिखिजाया खानाय गोलाव आरोना तामामला जेखायलै तलokफोर दायो देखायगासिनो माने ग्रासलेण्डआ बोरि आरोना माने ओरैबायदि बरिया जायगा लोगोफोर माने थांनाय बोसोरनिखौ देग्लायनिया बारा मोजां जाबाय आरोना माने नाय लोगोफोर नै ग्रासलेण्ड माने लोगोफोरा ओरैबायदि मोजां गांखोनि बारि आयु माने शिलंफोराव पात्ता मोना आरोना लोगोफोर दायो जोंनि दैसाखौ बारना मोनसे आइलेण्ड थांनायदों माने हागोन हाया आरोना स' बारनायावल' एसे खस्थ' जानो हानाय एसे गोथौ दैया बाट लोगोफोर जायो जों ट्राइ खालामो नोंथांमोननि थाखाय नोंथांमोननि बरिया भिउ देखायगासिनो स' नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जोबजासिम ओमफ्राय लोगोफोर जाय दासिम नायगासिनो स' प्लिज शेयार खालामबानो जाबाय ओमफ्राय दायो लास्टआव जोंनिया खानाय गोलावखौ देखायगोन आं माने लोगोफोर नायलांथार दे जोंनिया मा होनदों दे गाखोदो
सायाव नोंनि सायाव फ्राय लोगोफोर माने जोंनिया खासे खानायखौल' ओरैबायदि बादुलि माने बेखौ थारमाने बाना लानांगोन थारमाने बिथि बिजा बिखौ माने ओरैबायदि बादुलि नोंखौ बानांगोन नामा नाङाथ' माला खासेया हायो जोंनिया ओमफ्राय नामा बिसनिया टिना मिना ओमफ्राय मिना टिना जेनेबा गेस खालामनाय सोर मिना सोर टिना नङा होमबा थ' दा जोंखि बारायनोसै लेट्स गो टु दा दिस आइलेण्ड जोंनिया बे थाया फैगासिनो जाबाय सोरा टिना मिना पिना Diba? खानाया भगवान यो बासे बुरिया जागा आयु आसुरितलै लोगोफोरनि जोंनिया हिमालय हाजो खाथियावनो दोङो ओमफ्राय नैबे जाबाय बगामाथि आरोना नैबे साननाय बे मिजिङाबो सिमांल' जासिगोन नामा लोगोफोर नैबे जागानो जाबाय बगामाथि आरो बगामाथि पिकनिक स्पटनिफ्राय एसे खोला सोनाब फैबानो मी जागा मोनगोन माने आयु बरफनि दै हा Cool मथे माही गबार ना गुनलिया माने दियाननि माने राइडार जेकेट गानदो आरोना लाइफआव फार्स्ट टाइम माने लोगोफोर माने जोंनिया बे थाया माने सिख्लाफोरनि खर' लाखोबाथ' सिख्ला आं सोंसै नोंथाङा मा गामिनि ओमफ्राय लोगोफ्रा आं जे बुंदों माने बे दैसा बारना आइलेण्डसिम थांगोन ना माने लोगोफोरजों थांनो हायासै आरोना मानोना दैया ओरैबायदि बारना होबाय दसेनो माने बार जावखाना स' बेनिखायनो जों लोगोफोर बारनो हायासै ओमफ्राय लोगोफोर नायना ओरैबायदि बरिया जाखा ओमफ्राय ओरैबायदि खोलो बार बारगासिनो ओमफ्राय आंनि गारिया नालाय अबस्था गैला माने पुरा मालदो फुरथि आरोना मा जाखो नै जोंनिया बे थिया रायदारि जाबाय रायदारि बेखौ बुङो रायदार नङा रायदारिसो बियो हिनजावखाना बियो सलायनो हागोनथ' जोंनिया नै सलायनो जोंनिया दे सलाय दे आं गिलिबा नोंखौ जोंना भिडिअ खालामसै आरोना गिलिखागोन मिथिखायो आं गिलिया वाव दे हो स्टार्ट खालाम नायनो सोर बियो रायदारिखौ दिन ब्लगनि केमेरायाव फैबायलै उरि बाबा बोखारना बोखारनो रोङायो लोगोफोर दा जों थांनो थाखाय रेडि जाबाय आरोना ओमफ्राय नैसिम जादों जोंनि दैजों ग्रुपआ नै दियान दोङो जोंनिया भाइ मा नाममोनलै बिलिफांजों बिलिफां खासेया सेम ओइ बिलिफां डाबल जोंनिया माने थांसै थांजाबाय दा आच्छा बर'खौ आं दिनैनिफ्राय लोगो मोनथ'नाय नंला उनाव माने उनाव लोगोफोर जों माने बहुत ट्रिप लागोन आरोना सानैजों बहुत माने टावां ट्रिप माने बहुत दोङो आरोना उनाव दिनै भिडिअ खेनसै आरोना स' भिडिअखौ एसेबो मोजां मोनदोंबा नांलायालै लासिं माने बिदि खालामगोनलै एकदमबारे माने आं बिदि आं मारबाय मोनफेरनाय जेनेबा आं मानसिनो गाव साना हेटे नाङामोन आंनि सिनायथि जाबाय लाखिदों माने गोसो गोरबोनिफ्राय बुंसै आरोना दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनबायना जों सानैजोंथ' इदि एकदमबारे लोगोखौनो नङा होनजायोमोन दा इदि ससियेल माबानिफ्रायसो खालामबाय दा जोङो नोंबो आंखौ मार हेल्प खालामो ब्र'आबो आं माने माबा इदि मिथियाबाथाय ब्र'नियाव कल खालामनानै मालाबा सोंहरो आरोना बिथाङाबो खालामो आंखो बिथाङाबो मा बुंनो आरोना ओमफ्राय दे माने ब्र' मालाबा बरिया लोगो मोना पार्टि खालामसै बेरायनोसै माने बरिया प्लेन माने लोगोफोरजों प्लेनिं लागासिनो आरोना लोगोफोर ना दे मालाबा लोगो हमसै नङा दे गाइस होमबा नोंथांमोनखौबो दिनै दोनथ'बाय गोरबो ब्र'खौबो दिनै बिदाय होनोसै बिथाङा जाबाय डिएन ब्लग आयौ दासो बुंदों आंनिया जा माने लोगोफोर जाय साबसक्राइब खालामाखै माने बिथांनि साबसक्राइब खालामो माने बिथाङा बरिया माने बाइकनि भिडिअ लाना फैयो आरोना स' गोदान खालामफुदों आरोना माने इउनिक दे बिनो खासेल' आरोना नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथियाबो जानो हानाय मानो होनबा आं दासो स्टार्टिं खालामदों नोंथांमोना जुदि सोरबाफोर मिथियाबाथाय डिएन ब्लग सार्च खालामनानै नायबानो जाबाय सार्च खालामजाय जे आंनि भिउवार्स स' बिथाङा सायाव सापर्ट खालामबानो जाबाय दे गाइस टेलिफोर दिनै ब्लगाव बिखानसै आरोना स' नेक्स्ट भिडिअ लोगोसे जय बर' हारिनि जय